Omo kaisa khela angkha thunglai mangkha kesang keplai ni kogya omo sung chini best performance janja skill no bahake oroniwo roi thanglai nai phununglai nai tini oro thungoi chei thangmani pore sung ma saktharnai je tini oro je performance khaime angmani je bol truti angmani je sayang mani je mistake mani bono chung khanani simitei bekaham ke bono correction khainani change khainani develop khainani bagoi chini khelwar rok ma songnai ani sei sikang sanai saka national international kobang manu sports wo tongnai rok borok billionaire millionaire kobang ma tong nijeni career no tabo chudu सरकारी चाकरी प्राइवेट जॉब माहेरok hi ongyawi je jani ja skill tongmani o jaga concentrate ma khainai tini oro khelwar rok volleyball no thungui sak no career snanai hnai wansok kha hinke bwskango agoi thangmano chung joto tabo cooperation khainai develop khainai sak tharnai omhai hi chung chatiawi tongo chini titi edisibu जों तिति एडिसि सुपार लीग खाइबे चिनि जुबक रनो स्पेशली फुटबल थंनाय रनो जों एनकारेज खाइखा रसानाय मोसानाय रनो बहायनो जों त्रिपुरा आइडल नि बिसिंति बिसकांगो जों कुसु कारनानि बागै साकथारै दंगो दैबो चिनि जुबक रनो जों तमा खाइमा बनि बांगै जों वानसगै दं गे तिनि जे भलिबल थंगैबो निजेनि केरियार न तावान सकदि जे सनावै माया होनो साक्षी जे थंनाय सि वानसगै मानानाय जे आं अमबाय आनि केरियार सनानाय होनो गे तानि पसिबल या खानायबा नों सि कनसेन्ट्रेट मा खायनाय जे थंनाय सि कनसेन्ट्रेट मा खायनाय आं अमबाय ने बसकांगो थांनाय होनो ओंखायनके जों सक्सेस ङो जे खेला दुला खायनाय रोसानाय मुसुयनाय बरक न हंके माने बरक गोबां बायसे कासुयमेया मेजॉरिटी आरो निवा एक्सेप्ट खायजेया सो ग्रैंड खायजेया डेमोक्रेसी हंके मेजॉरिटी तंनाय रग जे प्रॉपरने एडवांटेज मावो बडलाइमानि बडलाइबे पाइलाइबे चेनलाइबे माने के मेजॉरिटी बाय किंतु खेला दुला रसानाय मुसुयनाय दिनि तामसनाय थंमों लेखा परिमानि वो अरने वो कोनो मेजॉरिटी माइनॉरिटी अमनि कोनो ककरै जे करंग न सपोज रनि आं अरस कायसा एग्जांपल चिनि त्रिपुराओ 19 ट्राइब्स नि कम्युनिटी नि बिसिङो जतो निसे ऑफिसर गोबां हंके दालम कम्युनिटी रंनि बर मेजॉरिटी अनेक कम मल सनिसायबो कम जमातियानिसाय तो कम न कम देवरमा त्रिपुरा बरनिसाय अनेक कम फियाबा बर एडुकेशन आसो एडवांस जे त्रिपुराओ परसेंटेज नायखांके बरनि ऑफिसर टीचर्स ऑफिसर निनि टीपीएस ऑफिसर तैबो गोबांमा ऑफिसर स्कूल नि टीचर अमहायबो दं एडमिनिस्ट्रेशन न पूरा बरनि वनो चिनि त्रिपुरासानि बिसिङो हंके बरनो दं इंगा आरो संख्या गोबां किसा बनि कगया जे गोरों जे स्किल गोनां ब आगय मानो ताबो नों एग्जामिनेशन बहायनो परीक्षा रथानि बहायनो चिनि मलसा अरनिव बर कमको जों अर फर्स्ट डिविजन मानानि चान्स करे गोल्ड मेडलिस्ट मानानि चान्स करे अमहाय हि वान सक खांके बिले जाया साइचुं फासे आरो जागा हंके जो तो गोबां मानो मेचिंगै थांमाव चिनि भलिबल थंमो फुटबल थंमो बहायनो अरनिव मेजॉरिटी कोनो फैक्टर या हायछि हानिमां जों चिनि त्रिपुराव नोक दङ वान जे चिनि छै मेजॉरिटी को हाइफन फुटबल थंमानि भलिबल थंमानि आरो हंके जों आगक जाको हंके बनो न जों आगकै थांनायनि बागै मावान सुनाय अर निजेनि परफॉर्मेंस निजेनि स्किल दंखा हंके कयसे नारगमाया हायछि जोंसि माने बेस्ट ऑफ द बेस्ट ओंनानि बागै मासा तेवनाय गां थंनाय रनो अमन रिक्वेस्ट खायनानि मुसुगु जे थंमंनि बिसिंतै जेहेतु निरक ताबो अर या प्रिसेजा थंमंनि बिसिंतै आनि केरियार नो सनानाय हनै वान सगै थंबाय खा हंके सक्सेस संनाय आरो सक्सेस संनानि बागै चातेवनानि नांनाय आं तिनि हायनि हाय कयनानि मुसुगु जे तिनि थंलायमानि ओ हार जित ओंनाय कप्लाय केचेंनाय तिनि मिस्टेक ngoi माने न खनानो करेक्शन खायबे बसकांगोतै बो परफॉर्मेंस खायनाय हनै वान सकदि आजके सि सफल नाय प्लस थंमानि बिसिंति चिनि फिजिकली मेंटली अनेक एडवांस जों हायछि
जों शारीरिक भावे तामोसनाय काहा गोरों हिंकेसि जेकुनु सामों खायमानो हायसि लेखा फरायनानै ओंथों बिजनेस खायनानै ओंथों बा जेकुनु सामों नो पहिलावो नोंनि हेल्थ सि फिटनेस दंग्रानि नांनाय आरो हेल्थ फिटनेस दंनानै हिंके जों खेला दुला बाय गोदालनानै नांनाय जे ताबाव जोंनि त्रिपुरासानि बिथिङाव ड्राग्स आमानि जे बाङै दंमानि ब्लेके हाया तानिके देश उन्नतिनाय राज्य डेभलपमेन्ट नाय जोंनि कम्युनिटि बेहायनो बिसकाङाव आगावनाय फैया बा ड्राग्स जानाय गोबां मांखा हिंके जे स्टेटनि प्रपार्टी देशनि प्रपार्टी नेशनेलनि प्रपार्टी अलमोस्ट माने बागैबा जोंनि फिउचारनि बागैसि हानिबां जोंनि फिउचार न सोनाना हिंके जों ड्राग नबो जत कम्युनिटि जत सेक्शन निनि राय जुबक बुरै बुमा बुफा जतनो मिलिवै जों बनि एगेन्स्ट जों सामों खायलेनि नांनाय जे एगेन्स्ट बोलते जे ड्राग्स जानानै हिंके बुनाय बहाया जों एवेर माखायनाय जे अमो खरकसा रायचिनि नस्ट दं हामाने चिनि सोसाइटी नस्ट दं हायसि हिंके खरकसा खेने ड्राग्स आवै बुसु हायांखा बुसु चिनि त्रिपुरासानि बिथिङाव अमहाय फेक माने चिनि लामा नस्ट दंङै थांखा जे टेलेन्ट दंनाय मैक्सिमाम नो रां फैसा गोनां मैक्सिमाम नो फेमिली काहानि बर' रक आगरतलाव फरायनाय उदयपुराव फरायनाय बर'निनो ताबक ड्राग्स आमानि जों नुजावै दं हिंके बहायरावनो जों जतनो ता दिनै उद्योग नामानि अरनि कमिटि नो ब्लेके हामबाय तानि हिंके अमहाय एकटा माने चिनि सोसाइटी नि हायां दंमोनो एवेर खायनायनि बागै जे सात्यक माने बागै ब्लेके हामबाय गांते क गोबां सालिया दिनै थोंलाय